ओरैनो जुमरा देवानि होननानै जुमरा देवानिबो होनो ना अके अके बाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो मानसिनि जितु माने गाजा गोमजा मोनाखै जाय लामा एसे गाज्रि सोरबा इनभाइट खालामबा आं खालामो आरो बा स्टेज शो खालामो ओमफ्राय सोरबा हेलो खुलुमबाय बयखौबो दिनै BCAA एबा बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन चिरां डिस्ट्रिक्ट बिसोरनि बानजायनायाव दिनै मोनसे एनुअल कनफारेन्स जाया 4th टाइम जाबाय बे वेन्यूआव जायगायाव आं दंफैयो बेवहाय गोबां आर्टिस्टफोर आरो गावसोरनि गोबां हाबाफारि दं बे गासै हाबाफारिफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन सेथियावनो आं स्टार्ट खालायगोन फिरफिला बिरहोनाय आरो मार्टियार्स बा मुंख्लंफोरखौ मान होनाय So let's go. दा गोबां आलासिफोरा सफैनानै दं आरो दा फिरफिला उराय होनाय हाबाफारिनि थाखाय थागथियारि जागासिनो दङ नै चिरां डिस्ट्रिक्ट BCAA नि मानगोनां आफादगिरि मिस्टार मिजिं नार्जारी बिथाङा दा फिरफिला उराय होनाय हाबाफारिखौ लागासिनो दङ बे समाव BCAA नि उरायनाय फिरफिलाखौ जोङो मिथिनानै लानि बेवहाय मा मा ओंथिफोर हाबनानै दङ बिसा सेन्ट्रेल आफादा माखासे साननो हनो गोरों बिथांमोनजों थांखि लालायनानै जों मंगलियान फोलेर होननानै गोमो गाबनिखौनो लानाय जादों आरो बेनि गेजेराव दोनदों जोंहा मासे फारौ बिरनाय बे फारौनि गाबा गुफुर बेखौ जों बुंदों जे गोथार मोनसे मुलुगाव मिथिना होनाय बेबायदि थांखि लानानै बे समाव गासै थैनानै थांनाय बर' आर्टिस्ट बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि जाहाथे जोंनि बायदिबो थैनानै थांनाय बायदि जानाय नङा बे जेब्लायबो बबे जायगायाव दंहैयो जों बेखौ मिथिया दा बेनिखायनो आङो बिसानलायबाय बे बिबारजों बिथांमोनखौ जाहाथे इसोरनाव आरज बुंनांगोन जे जोंनि मावनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लानायखौ आं मोजां मोनदों आरो फैबाय थानाय समाव जायफोरनाखि बिसा जानानै सावथुन मुलुगाव बाहागो लादों खामानि मावदों एक्टरआबो गोथाङै थायो आरो बे गोथाङै थायोब्लानो जोंनि गासैबो मा होनो फैबाय थानाय जेनेरेसन बे जारिमिन जानानै थागोन बेखौनो आं मिजिंथिबाय आरो बे फुंनि समाव जोंहा माखासे हाबाफारि दंबावो बेनिखायनो आं बे समाव आङो माखासे सिनियर आर्टिस्टफोर जोंनि बर' सावथुन मुलुगनि बिथांमोनखौ लोगो हमनानै माखासे खोथाफोरखौ एसे जोङो मिथिनानै लादिनि Yes. ओमफ्राय बे हाबाफारियावनो नोंथांमोना लोगो हमदोनै आंजों दं मानगोनां सार जोंनि बर'नि लेजेन्ड होनब्लाबो जाबाय माने गोदोनि आलाय आरननि एक्टर मुंदांखा जेनाखि आलाय आरननि एक्टर बे बिथांखौ आं लोगो मोनदों बिराद गोजोनदों सार बे हाबाफारियाव नोंथाङा माबायदि मोनदों फैनानै दिनैनि जितु माने बिसानि डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्टनि जितु बिसानि 4th एनुअल कनफारेन्स बाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो मानसिनि जितु माने गाजा गोमजा बेखौ नायनानै आरो बांसिन गोजोननाय मोन्दों आচ্ছা सारनि फुल एड्रेसखौ जों मिथिना लानि आंनि फुल एड्रेसा जाहैबाय आंनि जोनोम जायगाया बासुगाव गसाइगामि होननाय जायगायावमोन आं दा बासुगाव टाउनाव थाहैबाय 14 बोसोर जाबाय आं दा बेयावनो दंगासिनो दङ आচ্ছা बा ओरैनो दा सावथुननि मुलुगनि बा सावथुननि हाबाफारियाव दासिमबो रल लायो ना दङ दासिमबो दङ नै रिसेन्टलि नै रिलिजबो जानांगौमोन बे जोनोम होननाय बावैसो माने माबा मा होनो बङाइगाव गयबारि होननायाव माने दिहुनजानाय रिलिज खालामथ'वाखै आচ্ছা ओमफ्राय सारा सावथुन मुलुगनि अनगायै मेन माबा खामानि बा फालांगि बा मावनाया अकुपेशना जाहैबाय आंना साख्रि दङमोन साख्रिया रिसेन्ट नैबे दाखालि अक्ट'बर 26आव जोब्बाय आं दा रिटायारमेन्ट पार्सन आरोखि आं दा आচ্ছা ঠিক আছে मोजां मोनबाय सार थेंक इउ आरो दा लोगो हमदों नै जोंनि आरोबाव सासे लेजेन्ड बर' सिनेमानि फुराना मुभिफोरनिफ्राय जाय माने मागुर गुन्दा होनना मिथियो आচ্ছা सार खुलुमबाय औ सारा नोंथांनि मोजां मुङा बिरसिं बसुमतारी औ ओमफ्राय ओरैनो जुमरा देवानिबो होनो ना अके औ ओमफ्राय आङो नैबे सिने आर्टिस्ट चिरां डिस्ट्रिक्टनि एडभाइजार हिसाबै दं बे हिसाबै दिनै एनुवेल कनफारेन्स बेवहाय शान्तिपुर जायगायाव लाबोदों खोब मोजां मोनदों आङो आरो बेवहाय मोजां जागोन होनना आं मिजिंथिदों आरो पलिटिक्सनि बाथ्रा गैया दस्रा गुबुन बाथ्रा गैया बेवहाय माने कपारेट खालामनाया खोब मोजां माने बिहेभ बेबहार दासिमाव नुगासिनो दं खोब मोजाङैनो जागोन होननानै आं मिजिंथिदों आरो बे जायगायाव औ दे हामबायसै सार आरो
आरो लोगो हमबावदों नै आंजों दङ मिस्टार जन खारजि बिथां दा बेयाव फैनानै माबायदि मोनदों बे प्रग्रामाव दाथ' फैनानै बहुत मोजां मोनदों बेवहाय आरो बिसायाव एक्चुअलि आं बहुत खम फैनाया स' आंथ' जेनेबा सिगां बहुत माने माबा गैयामोन खिन्थु दा बिसाया माने स्ट्रंनिफ्राय स्ट्रं जाबोगासिनो आरो आं सानो जे माने बिसाया जोंनि अल माने इन्डियायावनो आरो मोनसे माने जायगा आवग्रिनानै लानो हायो आं बेखौ सानो मोजां रोखोमनि ओमफ्राय बिदिनो दा सिनेमायावहाय नों पार्टिसिपेट दंना गैला बर्थमान एक्चुअलि आं दा एसे कालचारखौ आं ड्रप आउट खालामथ'दों मानो होनबा आं सिगाङावनो आं खालामबोबाय मोनसे जों 3 स्मकिं बेरेल्स बे माल्टि लेंगुवेजमोन बलिउडनिनो आरो एसामिस मुभि दङ आंना मोननै मोनथामसो स' आं दा एसे आं ड्रप आउट खालामथ'दों आरो आं एसे दोनथ'नाय जादों आচ্ছা बाहागो लाबावगोन ना लाबावा निश्चय आं बाहागो लागोन आरो मानो होनोबा आंना बेनो माखासे माने आंनो बेखौ प्रफेसनेल आं लानानै दंखायो स' आं माखासे प्रब्लेमनि थाखाय आं दा एसे ड्रप आउट खालामना दंथ'यो अके दे आरो उनाव लोगो मोनबावगोन ना निश्चय थेंक इउ स' माच थेंक इउ लोगो हमदों नै सार रजेन नार्जारि खुलुमबाय सार गोजोननाय थाबाय सारा सारनि फुल एड्रेसखौ जों मिन्थिना लानि आंनि एड्रेसा जाहैबाय रनसायथाम जोंमाफुरि दासिमाव मोनबेसे सिनेमा दिरुननाय जाखो सिनेमाखौ आङो गासै 9था दिहुनबाय आरो स्क्रिप्ट लिरनाया जों गासै 11था जादों आচ্ছা 11था आं 2003 निफ्रायनो स्क्रिप्टखौ लिरनानै क'क्राझाराव हरजेनदों मन्जिल बसुमतारी बिथांनो बिनि उनाव 2004 निफ्राय निजेरा गादां खुजा फिल्म ससाइटि होननानै जोङो मोनसे दा नै जोंनि चिरां बिसानि प्रेसिडेन्टखौ लोगो हमदों नै हेल' सार हेल' मोजाङैनो दंना मोजां दा बे 4th एनुअल कनफारेन्सआवहाय जों फिउचाराव आरो सिनेमा माबा सावथुन मुलुगनि थाखाय मा हेफाजाब बिनो लुबैदों बे सावथुन मुलुगनि थाखाय जोङो चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसन जानानै जों रायजो राजानिसिम बेखौनो खावलायहरनो नागिरदों जे नोंथांमोना बर' सावथुनखौ नाय बर' एलबामखौ नाय खारन नोंथांमोना नायोब्लासो जोंनि दानि जाखांफुनाय लाइमोनफ्रा गोसो दुंखांगोन नोंथांमोननि सापर्टखौ खोब नांथारगौ आरो गोबां मानसिफ्रानो बायदिसिना सावरायो जेनेबा सावथुन मुलुगाव थानाय माखासे मानसिफ्रा गाज्रि होननानै सावरायो खिन्थु बेबायदि सैथो नंजोबा दा सासे सानैया नोंगौ गाज्रि जायो खारन मोनफ्रोमबो गामियावहाय साफ्रोमबो गामिनि मानसिया मोजां जोब बेबो नंखाया थिग बेबायदिनो जोंनि आर्टिस्ट एस'सियेसनावबो बिदिनो सासे सानैया नोंगौ गाज्रि नाथाय साफ्रोमबो गाज्रि नङा दा बेनि थाखायनो जोंखौ नोंथांमोननो हेफाजाब हो जोंनि गोरोन्थिखौ आसि थुनानै खिन्था जों जुदि भुल मावदोंब्ला जोंखौ फोसाबनो थाखाय नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होना हो अब्लानो जोंबो मोजां लामाजों आगान सुरनो हागोन होननानै जों आसा खालामो गोजोननाय थाबाय सारनिसिम अल दा बेस्ट बे प्रग्रामा मोजां जाफुंलांथों औ दे थेंक इउ बिनाव नाम रुपपाति बसुमतारी बिनानाव ओमफ्राय ओरै दङ नै माबायदि प्रग्रामाव फैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदोंना औ दे दायो नायनानै लादो नै बेयो 4th एनुअल कनफारेन्स BCAA चिरां डिस्ट्रिक्टनि बेयो मेन स्टेज नै बेबायदि बानायदों आरो माबा माबि थाबावगोन दासिमबो माने मावगासिनो दङ आरो नै बेबायदिनो आलासिफोरनि थाखाय आरो अडियन्सफोरनि थाखाय चेयारफोरखौ एरेन्ज खालामगासिनो दङ नै बे समाव माखासे डान्स कम्पिटिशननि हाबाफारि दा जौस्राङाव दं नै माखासे पार्टिसिपेन्ट्सफोर आरो बिदिनो आलासिफोरखौ बेखेवनो थाखाय हांख्रायनाय बायदियै दा आलासिफोराबो जौस्राङाव दं आरो बिथांमोनखौ बरायनानै लादों ओमफ्राय बे आलासिफ्रानो दिनैनि बे डान्स कम्पिटिशननि बिजितगिरिफोर एबा जाज जागोन बिथांमोनखौ सायख'नाय जादों बे समाव गासै आलासिफोरा गाव गावनि मासिफोरखौ लानानै बे डान्स कम्पिटिशन एबा मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ नायनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ आरो अडियन्सफ्राबो माखासे एसे दंजेनसेनो नोंथांमोना नायनानै ला अब्ला जोंबो मोसानायफोरखौ एसे नायनानै लादिनि बेवहाय आङो अरिजिनाल मिउजिकखौ होनो हायाखिसै नोंथांमोन गाज्रि दामोन मानोना जोंहा कपिराइट जायो बेनिखायनो आङो गुबुन मिउजिकजों होनानै बेखौहाय दिन्थिनाय जाबाय Tell me what's your line. Go! Tell me
मोसानाय बादायलायनाया गोबां दंबावोमोन लोगोफोर थेवब्लाबो भिडिअ गोलाव जागोनखाय आं माखासेफोरखौल' सायख'नानै होनाय जाबाय आरो आं बिदिनो माखासे मुंदांखा जोंनि सावथुन मुलुगनि मानसिफोरखौ आङो लोगो हमहोबावनि नोंथांमोननो दा लोगो हमदोनै बर'नि मुंदांखा सिंगार मिसेस सुलेखा बसुमतारी हेल' मेडाम गोजोन्थों माबोरै मोनदों बेयाव फैफेराखै आङो फैफेराखैथ' बारा उसुबिदाथ' मोनाखै लामा एसे गाज्रि दे आरो दंबावो नै ओरैहाय दानिया लोगो हमदोनै मोसानायाव आखा फाखा रिंकु मनि आब'खौ दा मोजाङैनो दंथ'यो दंनायालाय गांसे एलबाम मिउजिक भिडिअफोरनि माबायावहाय मायाव एंगेज जानानै दं नामा बहाबा आङो एंगेजथ' बिदि सोरबा इनभाइट खालामबा आं खालामो आरो बा स्टेज श' खालामो ओमफ्राय सोरबा बिदिनो मिउजिक भिडिअ खालामनो लिंबा बा एक्टिं खालामनो लिंबा शर्ट मुभि बा फिल्मफोराव खालामो आरो आङो सोलाबनानै सम दिहुननानै गेजेर गेजेर दा नोंथांमोनाथ' मिथिबाय गोबां मानसिनिनो फेभरेट आब'आ ओमफ्राय बिराद जोंनि फुराना जाय माने बर' एलबामफोराव माने मोजां मोसानायफोरजों सिगांनिफ्रायनो खालायबोबाय माने बिराद लेजेन्ड होनबाबो जायो बै समफ्रावथ' आब'मोन बायदि मोसानो हानाय रावबो गैयामोन दासो ओंखारबाय जेनेबा दा ओंखारबाय दा बिराद मोजां ओंखारबाय जों जेबो हाबावलासो रोंबावलासो जोंनिफ्राय बिराद गोरों टेलेन्टेड गथ'फोर ओंखारबाय दा अब्लाबो बै समाव आब'मोनानो टपमोन आरोना जेन'बा जोंथ' गोबां नायोमोन बै CD केसेटफोराव दे आब' हामबायसै होनब्ला ने दे गोजोन्थों दानिया लोगो हमबावदो मानब लाभलि जोंनि करिय'ग्राफार आरो मेकआप आर्टिस्ट गिबियावनो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय बयनिसिमबो आरो बिथांमोना जे गाव गाव मोसागोन मेथाइखौ नैबे थाग थियारि खालामनानै लायो जाहाथे टेकनिकेल जेबो प्रब्लेम जाया बड' आर्टिस्ट एस'सियेसननि प्रग्राम खुंदों दा बेवहाय जोङो मोसानाय बादायलायनाया जागायसिगोन आरो बिनि उनाव दा जोंहा सिंगिं कम्पिटिसन दङ दा बेखौबो जागायगोन दा बेबायदि आरो खुलुमनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय गोजोन्थों थेंक इउ बबेनि शान्तिपुर अल द बेस्ट ओमफ्राय दा बे समाव नै सिंगिं कम्पिटिसन जानो थांगासिनो दं जोंना मिउजिशियान्सफ्रा प्रफेसनेल मिउजिशियान्सफ्रा गावसिनि आइटेम्सफोरखौ रेडि दामग्रा आगजुफोरखौ रेडि खालामगासिनो दं नै अल द बेस्ट ब्रादार थेंक इउ हाय सार जोंहा दान्दिसे उनावनो जोंनि जे फाइनाल बादायलायनाय फाइनाल मोसानाय बादायलायनाय बेखौ जों दान्दिसे उनावनो जागायसिगोन बे समाव आङो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो गोनां जाबाय मानो होनोब्ला आङो थांफिननो ओंखारबाय माखासे खामानिनि थाखाय आरो सिंगिं कम्पिटिसनखौ नोंथांमोननो दिन्थिनो हानाय नंलिया एसेखिनियावनो गोजोनथोंसै